Hi guys, welcome back to my channel. Angni Thejendra basumatary. So आं दिनै नोंसिनि मोनसे लाइट बानायनानै देखायनो नागिरदों। बे लाइटखौ नोंसोर गासिबो सिनायखागोन। मानोना बे लाइटखौ एलपि स्कुलाव गथ'फोरनो लेखा फरायनो थाखाय गासिबनोबो रानदों। र' आं लाइटखौ देखायनो। स' लोगोफोर, लाइटआ बेनो। लाइटआ माने गाज्रि जादों, होमबाबो गाज्रि जानाया माने लाइटआ बांसिन बे गाज्रि जानायनि जाहोना बांसिन सुइचआवसो गाज्रि जायो बे लाइटआ। नायला नै अन खालामबाबो जोंला। नाय सुइचआव गाज्रि जाबाय बेयो। अन खालामबाबो जोंला। दा आं बे सुइचखौ माबोरै बानायो आं नोंसोरनो देखायगोन। स' लोगोफोर, माने बे लाइटआ माने गासिबनाबो सुइचआवसो बांसिन गाज्रि जाखायो। माने आं बांसिनानो नुदों गासिबनाबो बे लाइटआ सुइचआव गाज्रि जादों। बेनिखायनो आं बे भिडिअखौ बानायना होदों। सोर सोरना लाइटआ गाज्रि जादों बे भिडिअखौ नायोबा गासिबो गावबा गावनो बानायनानै लानो हागोन। जेबो गोरा खामानि नङा। जास्ट गासिबो बानायनानै लानो हागोन आरो। बांसिन मानसिफ्रानो बे लाइट सुइच गाज्रि जानायखौ माने फैसा गारनानैसो बानायहोगासिनो मानसिफ्रा। बेनिखायनो बे भिडिअखौ नायोबा गासिबो बानायना लानो हागोन आरो फैसा होनानै बानायहोनांगौ गोनांथि जानाय नङा। स' गासिबो भिडिअखौ नायलांबाय थादो। स' लोगोफोरखौ बानायनो नैखौल' नांगौ, थार मोननै, टेस्टार मोनसे। माने बे थार मोननैखौ खागोन आरो। जास्ट थार मोननै, टेस्टार मोनसेल' नांगौ बेखौ बानायनो। दा नायना ला, बे लाइटआ सुइचआ गाज्रि जानायसो जोङा। नै खोनासं, जोङा सुइचआ गाज्रि जाबाय। दा आं बेखौ बानायनोसै। बेखौ खेंना लाग्रोदो। बेयाव नट दं, बेयाव दा गेंबाय। बेबायदि लोगोफोर, लाइटआ नायना ला। बेफोरावथ' गाज्रि जाखाया, बेफोर थिगानो दंखाजोबो। माने नैबे सुइचआवसो गाज्रि जानानै दं। नाय लाइटआ जोङो नै लाइटआ जोङाखै। दा बेखौ जों माबोरै बानायगोन? बेयाव नट दङ, बै नटखौ खेंना लाग्रो। बेयाव बे नट दङ, बेखौ खेंना लाग्रोदो। नै बेयावबो दंमोन। दा बेखौ खेंग्रोनोसै। खेंबाय। बेटारि दा नायदो, नैबे खिथुथिंजाय नैबे मोननै, बे मोनसे, बे मोनसे, बे मोनसे, बे मोनसे, बिदिनो एखे, बिदिनो एखे। माने बेयाव खाबाबो जायो, बेयाव मोनसे खानांगोन। बेयाव जायखिया आरो बेयाव मोनसे खाबाबो जायो, बेयाव मोनसे खाबाबो जायो। दा आं नैबेयाव खाथाव जायो, बेयाव खानोसै मोनसे थारखौ। बे थार दोंनैखौ आरो ना, बेयाव मोनसे खाबानो जायो। दा बेबायदि गल खालामना लानोसै आं बेयाव खानो।
बेबायदि गल खालामना लाबाय आं खानोसै बेखौ बेयाव लोगोफोर बेयाव खानोसै आं बेयाव मोनसे खाबाबो जायो दा आं बेयाव खानोसै दा खाबाय आं लोगोफोर बेयाव मोनसे खाबाय दा मोनसेखौ नैबेयाव खानांगौ खाथाव जायाबा दा बेयाव आंनो खाथाव जायो बियो खाथाव जानायखाय आं बेयाव खाबाय खाथाव जायाबा जालायग्रा मेचिन थाबा जालायबाबो जायो बेयाव दा आं बेयाव खाथाव जानायखाय बेयाव खाबाय दा नैबे मोनसेयाव खाथाव जाया आंना नैबेयाव खानोसै आङो जायखिया बेयाव मोनसे खाबानै बेयाव मोनसे खानानै नैबेयाव मोनसे खाबाबो जायो बेयाव खानानै नैबेयाव खाबाबो जायो दा आं नैबेयाव खानोसै बे मोनसेखौ बेयाव खानांसै बेबायदि गल बानायना लालायबाय आं बेबायदि गल बानायना लालायबाय एबार बेखौ खानोसै नैबेयाव मोनसे खाखाबाय नालाय एबार नैबेयाव मोनसे खानोसै नाय लोगोफोर बेजों एखे बेयाव खानानै बेयाव खाबा जाया दै बेयाव खानानै बेयाव खानांगौ बेयाव खादोंबा नैबेयाव खानांगौ ओमफ्राय बिदि खायथ्रा खायाबाबो बेयाव मोनसे खाबानो जागोन बेयाव मोनसे खाबानो जागोन दा नायदो आं टेस्ट खालामनायसै बिदिनो सोनोसै आं थारखौ गबायसो खानाय गबायलै जालायग्रा दंबा जालाय दे लोगोफोर दा आंना जालायग्रा गैयाना ओंखायनो आं खाबथादोंसो दा टेस्ट खालामनायनि बेटारिखौ सोनोसै टेस्ट खालामनायनि बेटारिखौ सोनोसै बेखौ बेयाव सोदो होबाय दा नायदो बे थार मोनसेजों फोनांनांगौ आरो नै जोंबाय ओरै खेनसे फोनांबानो जायो ओरै खेनसे फोनांबाथाय जोंबाय खेनसे फोनांबाथाय मोनसे आरो आप जालायबाय ओमफ्राय खेनसेबा गोमोरबाय खेनसेबा माने ल'आव साथिबाय खेनसेबाथाय आपआव जाबाय ओमफ्राय खेनसेबाथाय गोमोरबाय बेबायदि आरो दा आं बेखौ मारिफिनसै जाबाय लोगोफोर बेयाव मारिफिनसै बे नटखौ मारिफिनसै लोगोफोर बेटारिखौ लागायनो नैबे सोग्रायाव सोफिनसै बेटारिखौ मारिनोसै बे थारखौ जों दिरुनसै बाहेरजों
मारिनोसै मारिफिनना लानोसै दा बेखौ मारिनोसै लोगोफोर बेखौबो मारिबाय दा नायदो लोगोफोर बेजों खेनसे फोनांनांगोन जोङो दै एसे फोनांबाय ल' जोंबाय आरो खेनसे फोनांबाथाय हायाव जोंबाय खेनसेबाथाय गोमोरबाय खेनसेल' फोनांनांगौ माने खेनसे फोनांबाथाय जोंबाय खेनसेबाथाय आबाव जोंबाय खेनसेबाथाय गोमोरबाय खाथियाव नाय खाथियाव देखायनि आं नाय नै गोमोरबाय ल' जोंबाय आबाव जोंबाय गोमोरबाय थ' लाइटआ जाबाय लोगोफोर दा भिडिअखौ नोंसोरो बे भिडिअखौ नायनानै गेजेरजों गावबागाव न'आव बानायनानै लानो हासिगोन भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक खालाम कमेन्ट खालाम शेयार खालाम आरो आंनि चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालाम